आंखौ जोंहानि न'आव फैनानै बिसोरो आंखौ रायलांबाय। आंनि न'आव फैनानै आंनि न'आव एसेबां साहस गथ' बिसोरो हो आंनि न'आव फैनानै आंखौनो रायना गालांबाय। बै गायदाया बै जोंहानिया साल्ला एसेबां गोबाव समनि उनाव दिनैसो बिमानैखौ नुदों, थेवब्लाबो बियो मोजाङै माथो होलाङासै, फंसे बाथ्राखौबो मोजाङै बुङासै। थांनाय गांजेमा गोसोम रानि थां थोरसि लथा सुनो दङ दे, थांनाय सुहैथां। अ मा सानदोंमोनलाय आङो? अ गायदाया एसेबां गोबाव समनि उनाव नुनानैबो बियो आंखौ मानो रायखो? मानो सोलायाखै गथ'आ? आङो रायजानो गोसो गैथारामोनलै गायदेजों। आंखौ मानो रायनांगौ? मोजाङै माथो होबानोथ' जायो, मानो बिदि रायनांगौ आंखौ? आंहा मा दाय दङ देनाय? आंखौसो बयबो दायनिगिरि सानो। आंहा थाख्लाखौ गोसथोबाय नालाय, गोसो मिलायबाय नालाय हाबा जाबाय आरो। बेयावनो आंखौलाय मानो बिदि रायनांगौ देनाय? बै थाख्लानि बिदानि फिसाजो बै भिखारिफोरा बिसोरनो रायनो थिनदों खोना गायदेखौ। आं मोनथिगौ आंनि गायदेया आंखौ जिमानबाबो आंखौ एसेबां गोबाव समनि उनाव नुदों, मोजाङै माथो होगौमोन बियो। आं मोनथिगौ गायदेया बिदिद्रायबो नङा। आं मोनथिगौ गायदेखौ बिसोरनो फोरोंदों, आंखौ रायनो होदों, बिसोरनो आंखौ रायनो होदों। आं मोनथिबाय। गारा आङो बै भिखारिनि फिसाफोरखौ। मोनजादोंनि फिसाफोरासो बिमा बिफा गैयि बै गसमुराफोरानोसो दादागिरि दिन्थिफैयो जोंहानियाव। बै गायदेयाबो भिखारिफोरनि न'आव, सैमाफोरनि न'आव मा मोनफैदोंबा? जोंहानियाव थालांबाबोथ' जायो, मानो थांफिनदो देनाय? मानो थांफिनखो बियो? बा जोंहानाव थायाबाबो न'आव थांफिनबाबो जायो, मा नोमफा खर'खौ थाबाय थादोंबा बिसोरनाव? बालनि आंनि गायदेखौ बिसोरो बिदि लगायना होदोंना, एम्फौ नांजागोन बिसोरो, फाप नांजागोन। आयदै सिङानो साबाय आरोबाव थोरसि सुनानै। थांबाय खोना न' सिङाव रांखावरि मादैया। नंमारगौ दे, रांखावरि मादैया बिदि हिनजाव गोनां आरो फिसा गोनां मानसिनाव बिदि हाबा जाफैनाङामोन। नंमारगौ, बिसोरो थिग बाथ्राखौनो बुंमारदों गायदे आब'मोना। दुखु मोनबाय आङो। हिनजाव गेदेर आरो फिसाजोखौ होखारदों होननायखाय, आलासिलाय जादों होननायखाय दुखु मोनबाय आङो। दाबा अना खाना बिसोरो अबाव थाहैखो? बिदि खालायनाङालै, बिदि खालायद्रायनाङा, अयनायद्राय जायो। आंबोसो बेयाव फैनानै गोरोन्थि मावबाय खोनालै। मानसिफोरखौ बारा मोजां मोनाखैला आङो। थाख्ला दादैखौ बोरैबासो मोनबाय आङो। मानसियानो माबा एसे बेलेग टाइपनि। मायो बिदिसो होनबा? नोंसानि रांखावरि आनैयासो लाइमोन आब'नि बिमा गदाय जाफैबाय होनबा? आसरित जाबाय आङो। थाङै नोंसा आनैयासो जोंहा थाख्ला दादैनि हिनजाव गदाय जाफैबायना? औरे आब', मा बुंबावनो, आं मा लाजिनाय मोनबायलै। आङो जिबनाव सानाखैमोन जोंहा रांखावरि आनैयादि लाइमोन आब'नि बिमा गदाय जाफैगोन होननानै। आं गुबुन बायदिसो मोनदोंमोन, नोंसा दादैखौ सानथाराखैमोन आङो। ओंलै, आंबो सानथाराखैमोन। आरो जोङो दादैया लाबोनायनिफ्रायनो नायनो थाङाखैना, नुवाखैबो। नङाबा सिनाय हागौमोन ना नोंसा रांखावरि आनैखौ जों खेबसे नुदोंमोन ना हस्पिटालाव। रांखावरि आनैया आरो आंजों जेबो सोमोन्दो गैला। आं दिनै सोमोन्दोखौ सेफायना फैबाय बिबारि आब', नों मोनथिगौ ना? आब', आङो ओरैबायदि लाजिबायना, आङो मोखां खिथिनो लाजिबाय। नोंसोर गामिनि मानसिफोरा मोनथिबाथ' आं थैबायलै। रावनिबो सिगाङाव खिन्थानाङा दे आङो बिनि रांखावरि आनैया आंनि बिमानै जायो होनना, दे बिबारि आब'मोन। दे आगै खिन्थाया दे, मानो खिन्थानो? आब',
लाइमोन आब'आ अबाव दङलै ना सिगां बै सेंग्रा लानायाव थानाय होननाया बिसोरनाव दं नामा औ गायदे आगै बै अनजालु लानायावनो दङ लाइमोन आब'खौ नायनो लुबैसोदोंबोलै नुथाराखै फननि नाम्बार दङबा आंनो हर दे जोंहा रायज्लायगोन उनाव दे जागोन दे हरगोन दे माबा मालाय लाइमोन आब'आ बै अनजालुखौ गोसथोयो जायबा सेंग्रा लानायाव बिसोर थायोना बे सेंग्राखौ गोसथोयो लाइमोन आब'आ गोसथोबाय बा मालाय दे हामदों दे हाबा मोनजाबानो जागोन ओमफ्राय बिबारिया नोंनिखौलाय माला मोनजागोनलै नोंनिखौसो जानो लुबैदोंमोन आङो माला लांगोन फोजोंसार गुमैया आं दानो जाथ'आ आरो गायदे आगै बोसोरनैसो थाबावनि खांदोलै मा खारै मा बोसोरनि मानि बेलाय हाबा जानांगौ मानो आंखौ बुरै नुग्रा जाबाय नामा बुरैयालाय बुरै नुथ'वाखै र' बिबारियाबो बै मानो नुग्लाबायदो थेवब्लाबो थाब हाबा जाबा मोजां आरो न' थाब होनबासो गथ' जागोन थाब देरगोन थाब सेंग्रा जागोन होमबानिया नोंसोरो माबा सिख्लायनो थागोन ना दा नोङो जुदि बुरैनानै हाबा जायो होमबालाय आबैसो होननो समायगोन माथो नंमारगौ दे गायदे आब' आरो मा गायदे आब' नोंदि थाब सेंग्रा जागोन होनदों मा बिबारि आब'निया हौवासा जागोन नामा गथ'आ हिनजावसा जाया बुंफ्लांदोलै मोजाङै बुंफ्लांदो दे नोंसोर सानैया रायज्लायबाय था आङो साहा फुदुंनो थांनि र' दे खर' लोबनो थाखाय सेम्पु नांगौ जादोंमोन आंनो नाथाय आंनि आखायाव दा थाइसेबो फैसा गैया आइनायावसो मोनगोन ना मायोबा दङना गैयाबा आइनायाव फैसा आयै ओजों फैलाय र' नै थांगौ मायो आइलै आंनो खर' लोबनो थाखाय सेम्पु नांगौ जादोंमोनलै आंनाव सेम्पुआनो गैला पेकेटसेबो नै सप्तासेयानो जानोसै खर' लोबिया आयै नोंनाव फैसा दंबा हरलाय फैसायानोथ' जादों र' फिसा 100ल' दंथारो आखायाव बै 100खौबो दाख्लै दखाननिफ्राय माबा माबि जानाय थाव होनो लाबोनाया बाखि दङ आङो हैनोसो थांनो नागिरदोंमोन फैसाखौ दखानाव मायो सनाथि आगैनायावबो पेकेटसेबो गैला सेम्पुआ दा अबाव मोनो साबोन दङ थां साबोनजोंनो लोबै थां जेबो जाया दे गैया साबोनजोंबा मोजां जायालै बोरैबा गोब्रा जाथारो आंनि खानाया दा सेम्पु होबासो फिस्ला जायो हा गैयाबा माथो खालायबावनांगौ आरो दा आंबो बे 100खौ दखाननि बाखिखौ मारिनांगौ सनाथि आगैनियाव फैसा मोनगौमोन नायबा आं धार लागौमोनलै गैया बिनावबो थाइसेबो फैसा गैया बिदाया होलांनायाबो जोबजोब्बायनो आयै होनबा जोंफोर दा बोरै सोलिनो बेनोथ' जादों र' फिसा हाजिरा मावनो थांनोबो हाजिराखौनो माथो रावबो लेङा आयै अनजालुआ सनाथि आगैनो फैसा सोना होआखै होनबा गैयाहाय होआखैनो दरमाहाखौनो मोनाखैनो माथो ओंखामसो जाना फैदोंमोनलै आङो नायहैनि र' मालाय बेस्थ'थार बिजिथार आं फन खालायबाबो रिसिभखौनो खालायनो नागिरा अनजालुआ आरो खामानि मावनो थांनाया फैसा मोनमाराखै होनबा आंबो सोंनोबो बोरैबा मोनो अबाव फैसा मोनबावनो जोंफोरलाय दा खरसा खालायनो आं अनजालुनो खिन्थागोन थाइसेबो फैसा गैया होननानै र' फन खालायनो रिसिभ खालायगोन ना खालाया हेलौ मा उनाव फन खालायगोन र' आं दा बिजिथ' फन खालायबानो बेस्थ'ल' बुंथारो मिथिला दे आरो ओइ बाबु रथ'नाय नोङो आंखौ सिनायाखै नामा मानसिखौ अबावबा नुनाय मोनबाय थादोंर' आङो सोरमोनथाय आंखौ सिनायाखै नोङो आंलाय माथो सिनायदों नोंखौ दासो सिनायबाय फोजोंसारा दा न' अबाव थांनो नागिरदों नों आदा हा बे मा जों गामियाव सोरबाफोर आलासि दं नामा नोंसा नङा आङो नोंसानावसो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय दा नोंखौ लामायाव लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय र' आं नोंसानिसिम थांलायला गांजेमा गोसोमा अबाव दङ नोंसा मिथिगौ नामा मिथिगौथ' र' आदा मा नोंसोर मिथिया मा नोंसाखौ खिन्थाना थायाखै होनबा ओहो फंबाय
जेबो मोनथिया अबाव थांदो अबाव मा जाहैखो जेबोखौनो मोनथिया सिरि सिरि खारखुमा लांदोसो ना मायोथाय जेबोखौनो मोनथिया जोंफोरो मायो मानोथ' खिन्थालाङासै होनबालाय आं गैयालाय बेलाय माथो बै बिलाइफारा गामियावसो रुवाथि थाहैनो थाहैबाय मायो औ बिलाइफारा गामिया माथो बिबारिमोन गामिसो खोना मानोथ' मानसिया बिदि सिरि सिरि खारखुमा लांनांगौ देनाय खिन्थालांनांगौ जोंफोर माबा बादा होगौमोन नामा बिया जुदि जोंफोर जोंहानियाव थानो गोसो गैयामोनब्ला जोंफोर थांनो होगौमोन ना बिदि जोङो ब्राब्रायै लाखियामोन ना नों मोनथिगौ ना फंबाय जोंफोरा खथ' टेनसन मा जाखोबा मा माखोबा होननानै खिन्थालांनांगौ ना मानसिनो बिदि सोरबा सिरि सिरि खारखुमा लाङो नामा जोंफोरथ' आरोथ' जोंफोर बेखौ जेबो गाज्रि बाहायखायामोन औ खिन्थालांनांगौथ' आरो आं गैया मानो बिदि खारखुमा लांनांगौ देनाय दे जियानो जाया मानो मानसियाथ' थिगैनो दङ दासो गोसोखौ स्रां मोनबाय आङो न'आवबो आइमोना आगैमोना बेसेबा टेनसन खालायगासिनो औ टेनसनाथ' जाखागोनानो देनाय सासे सिख्ला गोमादों माने गोमायाखै देनाय थेवब्लाबो बाथ्राखौ बुंबाय देनाय थ' होनबा जोंहानाव थांनो बालाय आदा एसे जिरायहैनि जोंहानाव फंबाय दा दिनै थांथ'ला दे सम गैथ'वा मालाबा थांसिगोन नोंसा आब'खौनो खबर लानो फैदोंमोन आङो दे होमबा फंबाय दिनै थांथ'ला दे मालाबा थांसिगोन औ दे होमबालाय आदा जाम्बि आब'आ बिदि सोरबा खारखुमा लाङो आरो खिन्थालासिनो मानसिखौ बिदि सोरबा माबा खालायो आरो मानो बा बिदि खारखुमा लांखो आं गिगिनो बे रांखावरि मादै लायनायाव मानो थांखो बेलाय खायसे जायगायावनो मोजाङै थानांगौ बिदि सोरबा खारथिंबाय थायो आरो